रायजोफोर कामेश्वर बर' चेनेलनिफ्राय बयखौबो बरायना लाबाय। दिनै आं सिजुगुरि गामियाव दंफैयो। गतिके आंनि लोगो सासेया फार्मिं खालामदों, किचेन गार्डेन। गतिके बेयाव देखायनो फैदों। देखायनोसै मा आबाद मावदों बिथाङा। फैलाय फंबाय। बेयावबो जोगोनार गायदों। फिथाइ दङना बुरजा जादों जोगोनाराबो। देग्लाय फार्स्ट मावदों बिथाङा, बेखायनो एसे खम मावदों। देनां हायोबा एसे बुरजायै मावगोनदां। बिथांजों एसे सावरायनोसै। बिथिंबो बडि गायदों, बेयावबो बडि फिथाइ जाबायानो बरिया जादों। बेनो फंबाय। केरेलाबो दं, बिथाङा केरेलाबो मावदों। आरो बिथिंजाय थाइबेंआबो गायदोंमोन। गतिके नै आबादारि बिथाङा बेयावनो दं। बिथांजोंनो एसे सावरायनोसै। खुलुमबाय गिबियावनो। बे आबादखौ मा आबाद मावदों बेखौ एसे सावरायनो फैदोंमोन। एसे फोरमायना होलाय। खुलुमबाय। नोंथांनि चेनेल नामा मा नाममोनलाय? कामेश्वर बर' चेनेल। खुलुमबाय। कामेश्वर बर' इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो खुलुमहरनाय जाबाय। आं गिबि आबादसो मावजेनदों। जेनेबा सिगाङाव मावोमोन एसे एनै, खिन्थु बारा बुरजा मावामोन। देग्लाय एसे बुरजा मावना नायदो आरो। सिगाङावनो आं थाइबें गायदोंमोन माने फार्स्टआव। ओमफ्राय थाइबेंआथ' दा जोब्बाय। जेनेबा आं जानुवारियावनो गायदोंमोन नालाय, दा फानखांबाय आरो थाइबेंआ गोजाम जाबाय। बिथिं नाहरबा नुगोन माने। बेनिफ्राय दा एसे जिंखा दङ, बेनिफ्राय नैबे केरेला आरो एसे दङ। मा होनोमोन बेखौ? दांबुदि बडिबो दङ बेखौ सबाय बिमा होनो आरो जोङो। बेनिफ्राय ओरै जुखाम दङ। ओमफ्राय जोगोनार दङ एसे। बारा बुरजा नङा आरो, ओरैनो एसे खिन्थु माबाखौ मोजाङै फार्स्ट टाइम गायनायथ'। माबाखौ बांसिन मावदोंमोन आरो आं। मा होनना बुङो? थाइबेंखौ आरो ना। जेनेबा बिगासे जाहां जागौमोन आरो। दा फानखांजोबनाय जाबाय आरो। बाखि आबादाथ' मोजाङानो जादों। आबादा सिगांसो मादों, देग्लाय फार्स्ट मावनाय बायदियानो जादों होनबा। गतिके जोंनि लाइमोनफोरखौ मा बुंनो सानो एसे? जोंनि लाइमोनफोरखौ बेखौनो बुंनो सानो जे ओरैनो बेखार थास्लायस्लाय, माने बाहेरायाव थांबाय थास्लायस्लाय, जायनाव हा दं आरो, जेनेबा बयनावबोथ' हा थाजोबा। जेनेबा जायनाव हा दं बिथांमोना माने आबादाव एसे फैयोबा मोजां जायो। मानो होनना बुङोबा जोङो गुबुन हादरनिफ्रायसो गोबां बुस्थुफोरखौ जों बायनाय जायो। जेनेबा आलुआनो जा, दालियानो जा, बा पियाजानो जा, जोंनि आसामाव माने मावनाय जाया बेफोरखौ बारा। बांसिनानो माने बाहेरनिफ्राय लाबोनाय जायो आरोना। जुदि आलु आरो पियाज, दालिफोरखौ जुदि आसामाव मोजाङै मावो, अब्ला जों माने बाहेर रायजोनिफ्राय लाबोनायखौ खम खालामनो हागोन आरो। खम जागोन आरो। माने जोंहा रांखान्थियाबो जौगागोन। नङा होमबा? बेखौबो आबादखौबो मावनांगौ। दा बेसेबां मोजां जादों केरेलाफोरा। बेखौ मोजां आबाद मावनानै दा 50 थाखा मोनगासिनो केजि। होमबालाय बेसेबां मोजां। गतिके जेसेबांखिनि फैसा थायो बेनि हिसाब लानानै एसे मावनांगौ। फैसाया खम, आबादा बांद्राय मावब्ला लस जागोन, नङा होमबा? बिदिनो बेखायनो एसे सानै हनै जोंनि आसामाव दा बेबायदि गिदिर मार्केटबो गैया नालाय, बेनिखायनो बयखौबो एसे नायनानै बानायनांगौ। आरो बेलेगबो फार्मिं दं, गोबां गिदिर बेयावबो नलेज लानांगौ। बिदि माने आरो खाथि खालाथ' दंखायो। आरो जोंनि बुंनो थांबा जोंनि बे साइडआव माने सारिदुवार बा बुगिजुलि साइडआव बांद्राय गैया। माने फार्मिङाव माने मावाखै। सापाता दं, नाथाय बिदि फार्मिङा मावनो नागिरा। गतिके आं खावलायो जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे बयबो गोसो गुदुं जानानै, जाय जेराव इन्टारेस्ट दं बेयाव माव ना। जेराव इन्टारेस्ट गैया बेयाव मावनाङा। जाय इन्टारेस्ट दं बेखौ मावनानै जाहाथे बिदिनो सोलिनो हागोन, बाहेरायाव थांनाङा। आं बेखिनिखौ खावलायो। जाहाथे सिर्फ साख्रियावल'बो खारबाय थानाङा न'। आबादखौबो मावनांगौ एसे। लोगोसे बे आबाद मावनायनि थाखाय आंनि लोगो जगेन्द्र बसुमतारी, जगेन्द्र बसुमतारीनो आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो लोगोसे उनावबो बिथाङा जाहाथे बिदिनो आबाद मावनानै जौगाबाय लांथों, आरो बिनिफ्राय आरो साबसिन गिदिर मावथों माने आबादखौ, आं बेखौ खावलायो। आरो लोगोसे आंनि चेनेलाव जायफोरा साबसक्राइब दं, जाहाथे गोदान फैदों, बिसोरखौबो खावलायो जाहाथे आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लायो। आरो लोगोसे जायफोरा जोबजासिम नायबाय बिथांखौबो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावहरबाय। दिनैनि ब्लगा बारा गोलाव खालामला, बेयावनो फोजोबनाय जाबाय।
होनाबो कन्टेक्ट खालामनो हायो आरो उम